हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसाम राइफल साख्रिनि अफिसियेल नटिफिकेसन नायनो हासिगोन नोंथांमोना आरो टटेल पस्टआ दङ 1230 दा बिनि गेजेराव ट्रेड्समेन आरो टेक्निकल थायो दे लोगोफोर जेरावनोखि नोंथांमोना 10 पास जाबाय अब्ला ट्रेड्समेनाव एप्लाइ खालामनो हायो हौवाफोर हिन्जावफोर गासैबो बेनिफ्राय बैसोआ 18 निफ्राय मिनिमामा 23 इयार्स बेनिफ्राय जोंनि एसटिफ्रा बारा मोनखायो थ' बेखायनो नोंथांमोना 30 इयार्सहालागै एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे बेबायदिनो गोबां पस्ट लाइ पस्ट बैसो दङ बेखौ जायखिजाया नोंथांमोना नायनो हासिगोन थ' बिदिब्ला लोगोफोर जागायनोसै अफिसियेल फुल नटिफिकेसन नायनोसै जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो नाथाय लोगोफोर आं बेयाव जेरावनोखि बांसिन एलिजिबल जागोन बे पस्टखौसो नोंथांमोना दिन्थिगोन नङाब्ला भिडिअआ जोबोर गोलाव जागोन लोगोफोर गासैखौ बुंबाय थायोब्ला थ' बेखायनो नोंथांमोना पिडि फाइलखौबो डाउनलड खालामनानै नायनो हागोन थ' बेखायनो जों थांसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै दा लोगोफोर बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा बिनि फ्लाया सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ 25 अक्ट'बर दा आं नोंथांमोननो इम्परटेन्टखौल' होगोन दा बैसोआ लोगोफोर 18 निफ्राय 23 इयार्स आरो दा बेनिफ्राय मेक्सिमाम इयार्सआ जोंना एसटिफ्रा 5 इयार्स कनसिडार मोनो नालाय थ' बेखायनो 28 बेबायदि जाहैनो नागिरो आरो लोगोसे जेरावनोखि 25सिम हायो अब्ला 30 इयार्ससिम जाहैयो थ' बेखौ आं क्लियार खालामग्रोबाय दा बेनिफ्राय हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन पस्ट लाइ पस्ट दा बेनि गेजेराव जों नायनोसै एप्लाइआ दायो जागासिनो दङ एप्लाइ खालामनाय भिडिअ नायनोब्ला नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दङ भिडिअ बेखौ थुनानै नायबानो जाबाय दा जों हाइटखौ नायनोसै एसटिफ्रा बेसेबां हाइट जानांगौ दा जोंनि एसटिफ्रा हाइटआ जानांगोन लोगोफोर जाय नोंथांमोना नर्थ इस्टनि एसटिफोर अब्ला 162.5 सेन्टिमिटार जानांगौ आरो चेस्टआ 76 सेन्टिमिटार नर्मेलाव आरो एक्सपेन्ड खालामबा 81 सेन्टिमिटार जाहैनांगौ थ' बेनिफ्राय जोङो फिमेलखौ नायनोसै दा फिमेला नायदो लोगोफोर 152.5 सेन्टिमिटार जानांगोन लोगोफोर हिन्जावसाफोरा बेनिफ्राय चेस्टखौ सुनाय जाया थ' बेखौ आं क्लियार खालामबाय लोगोफोर दानिया जों थांसै नेक्स्टआव दा फार्स्टआवनो रानिं जागोन नोंथांमोना रानिं खालामनांगोन आरो रानिंआ बेसेबां खालामनांगौ नोंथांमोननो दिन्थिनोसै बेनिफ्राय लोगोफोर बेयाव फिस नाङा एप्लिकेसन फिस नाङा जोंनि एसटिफ्रा थ' बेखौ आं क्लियार खालामबाय दा बेनिफ्राय नायदो फिजिकेल टेस्टआ लोगोफोर हौवाफ्रा 5 किल'मिटार खारनांगोन 24 मिनिट्सआव आरो हिन्जावफ्रा 1.6 किल'मिटार एबा 1600 मिटार्स खारनांगौ 8:30 मिनिट्सआव बेखौ आं क्लियार खालामबाय लोगोफोर थ' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दानिया रिटेन टेस्टआ जायो 100 मार्क्सनि लोगोफोर बेयाव 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया थ' नोंथांमोना क्लियार खालामदो बेखौ बुजिदो 100 मार्क्सनि एग्जाम जायो आरो क्वालिफाइं एग्जामिनेसननि मार्क्सआ 33 एसटिफ्रा नाथाय बेखौ लाया मेक्सिमामखौसो लायो 50-60 निफ्रायसो काट अफ जागोन थ' नोंथांमोना बेखौ गोसोआव लादो आरो जायफ्रा फिजिकेल पास जाबाय रिटेन टेस्ट पास जाबाय अब्ला नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लानाय जागोन जायफ्रा क्लार्कआव एप्लाइ खालामबा थ' नोंथांमोना जेरै कम्पिउटार टेस्ट थायो बेखौ खालामनांगोन बेनिफ्राय ट्रेड्समेनाव थायोब्ला नोंथांमोनखौबो स्किल टेस्ट लानाय जागोन आरो बोरै खामानि मावनांगौ बेखौ लानाय जायो थ' बेखौ आं क्लियार खालामबाय दानिया पस्ट लोगोफोर सोर एप्लाइ खालामनो हागोन बेसेबां एप्लाइ खालामनो हागोन थ' स्किल फिखौ आं बुंला नोंथांमोना आं डाइरेक्ट पस्टखौ फैनोसै जेरावनोखि नोंथांमोना बांसिन इलिजिबल जागोन बेखौल' नोंथांमोना दिन्थिगोन थ' बेखायनो आं बियाव बुंबाय लोगोफोर बि नाम्बाराव क्लार्क थ' क्लार्कआव नोंथांमोना एप्लाइ खालामबा 12 पास जानांगोन दे लोगोफोर बेनिफ्राय 12 पास जानानै नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों 35 वर्ड्स नोंथांमोना इंलिसाव टाइप खालामनांगोन पार मिनिटआव बेनो जाबाय स्किल टेस्ट थ' बे बैसोआ 18 निफ्राय 25 इयार्स जोंनि एसटिफ्रा 30 इयार्ससिम बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन थ' बेनिफ्राय जों नायसै दानिया माखासे बेयाव दंबावो आरो इलेक्ट्रिकेल लाइननि थ' नोंथांमोना दङब्ला 10 पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय आइटिआइ थानाय जानांगोन आरो साबजेक्टआ साइन्स मेथ्स इंलिस थानाय जानांगोन बेनिफ्राय लाइनमेन फिल्ड थ' नोंथांमोना बेयाव माखासे आइटिआइ खालामनाय जानांगोन आरो बेनिफ्राय 10 पास जानांगोन बेनिफ्राय बैसोआ 18 निफ्राय 23 इयार्स एसटिफ्रा 28 इयार्ससिम हागोन दा बेनिफ्राय जों थांसै गुबुन पस्टआव जेरावनोखि नोंथांमोना बांसिन इलिजिबल जायो दा बेयाव जों ट्रेडआव फैबाय लोगोफोर ट्रेड्समेनाव दा जों नायनोसै बेयाव हौवाफोरनि ट्रेडमेन बे साफायबाला दा बेयाव 10 पास जानांगोन दे जायखिजाया 10 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन आरो बैसोआ 18 निफ्राय 28 इयार्ससिम जोंनि एसटिफ्रा हायो आरो थ' बेखौ आं बुंबाय थाला दा बेनिफ्राय दङ आरो खुगाव दङ लोगोफोर खुगाव नोंथांमोनाबो हागोन 10 पास जानाय लोगो लोगो अनलि बेयाव मेलफ्राल' हागोन आरो थ' नोंथांमोना बेयाव हागोन बेनिफ्राय फिमेलाव दङ साफायबाला थ' नोंथांमोनाबो हागोन क्लास 10 पास जादोंबा बैसोआ 18 निफ्राय 28 इयार्ससिम बेनिफ्राय बार दङ बाराव हौवाफ्राल' हायो थ' नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन 10 पास जानाय लोगो लोगो जायखिजाया ट्रेड्समेनाव नोंथांमोना 10 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हायो थ' बेनिफ्राय नोंथांमोना नायदो नै पस्टआ माबायदि दङ भेकेन्सिया थ' जोबोर खम थ' नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन आनरिजार्भआव अब्लाबो दा जों आसामखौ नायनोसै थ' नोंथांमोना आसामखौ नायबानो जाबाय पस्टआ बेसेबां दङ थ' जों आसामखौ नायनोसै बेयाव आसामाव दङ हाइवेलदार एबा क्लार्कआव थ' एसटिफ्रा 3ल' दङ बेनिफ्राय जेनेरेल 6 दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जेबो नङा दा बेनिफ्राय नायै नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय आरो थ' बेनोसैमोन लोगोफोर
थ' गासैखौबो बुङोब्ला जोबोर गोलाव जायो दा आं नोंथांमोननो एग्जाम्पल होनोसै सरासनस्रा बेनो जाबाय बैसोआ 18 निफ्राय 28 इयार्स आरो 30 इयार्ससिम हायो पस्ट लायै पस्ट बेनिफ्राय नोंथांमोननि एसटि हाइट आरो नोंथांमोना सेसखौ मिथिखाबाय बेनिफ्राय हाइटआ जोंनिया जोबोर खमखा नोंथांमोना 162.5 सेन्टिमिटार हौवाफोरा थ' नोंथांमोना हायो आरो थ' नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ थ' नोंथांमोना दायो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदाननि फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो आरो बेखौबो PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन